नोंथांमोनखौ गासैखौबो गोसो गोरबोजों बरायनानै लाबाय। दा बे समाव आङो जोंनि कसुगाव खामारपारानि सुबुं बिबोनां जायो, बिनि हाबा। दा बे हाबानि माखासे जानाय लोंनाय पार्टि, दा बे जानाय हाबाफारियाव नुजाफैदों। दायथ' लानांगौमोन, गोनांथार खामानिनि थाखाय फुङाव आरो मैया मोनानि हाबायाव बाहागो लानो हायाखिसै। अब्लाबो आङो बे समाव जा हायो नोंथांमोननो दिन्थिलांगोन बिथांनि हाबानि माखासे माब्रै साजायदों, माब्रै जाहोदों, माब्रै लोंहोदों आरो माबायदि रायजोफ्रा बोर सारस्रिनानै होलांदों। नुजोबो माबा दे लों दे। जोंबाय हाबानि। औ। दे आयं। जाखांबाय नामा? हौवा गोदान बिगुमैखौ खेबनांगौ रा एसे। एकदम हौवा गोदाननि असे बिगुमै जाहैबाय सुकुमार बसुमतारी, सिनायगोन? सिनायो आंखौ, बयबो सिनायजोबखायो। औ, सिनायो। हौवा गोदाननि असे बिब'। र' बिब'सो जाखायोना हौवा गोदाना? औ, हौवा गोदान बिब' जायो नै। बारा साइस नङा नैबे बिगुमै। मा बेस्थ' जाखो? नै बेबो बिबो। औ, आं बेखौ होखाबाय। गेजेराव बिगुमा थाबाय होनबालाय दे। दे जाद'। मोनला मोनलाबो बेहाबो दा। औ, अमा जानायखौ खेबसै। सफैफिनबाय, ओंखाम जाबोआखिसै, थांगोन। ओमफ्राय नोंसोर हाबायाव जाफैखादों? दे। औ, मंगलबाराव थांफिनसैलाय। ओंखाम नांबावगौ नामा रा टाइगार? नांला। बे बिनानाव, हौवा गोदाननि असे बिनानाव। ए, हरै थांगोन नै, ओरैखौ खेबग्रोदां। बे रानग्रागोनलै ना, रानग्रा गाहाय होनदां। रानग्रा। औ। दे, मा नांबावगौ? मा नांले नांलेसो? बेदर जादों। नांला, थोबाय। नांला, जागासिनो। संनाय खावनाया माबायदि जादों? मोजां जादों। औ दे। फैयाखै बाजैमोना? हा? बाजैमोन फैयाखै? फैबाय, अबेहायबा थांदोंमोन, ओंखायनो सोलाबाखै फुङाव। जादो जादो। संनाय खावनायाव दासो फैमोनबाय आंहा, नै आमायसोसो दङ। संनाय खावनायफ्रा माबायदि? औ, जादों मोजां। बरिया ना? बरिया। अमाखौथ' बिराद मोजां संखायो। औ, अमाबो मोजां संखायो, ओरैनो लाब्राफ्राबो मोजांखा आरो। औ औ। दा जानायफ्रालाय बयबो बाख्नायदों। औ औ। थिगैनो जादों संख्रि फानलु मोजां जादों। खाथि खालायाव हाबा हुखाफोर जायोब्ला संनाय खावनायाव नैबे आमायसोनि नाम गाज्रिखौसो मिथिगौलै, नाम मोजां मामोनथाय? सरनजित। औ, बावबाय थायो। सरनजित आमायसो, माबानि बिजयनगर। ओमफ्राय संनाय खावनायाव अस्थाद, हाबा हुखा बायदि बायदि प्रग्रामफोराव सङो। नोंथांमोना नांगौबा कन्टेक्ट खालाम। मा संखुमानाय बायदि जाखो? माबासो एवदोंसो ना पापर दे। बै बेदराव एवसो। औ, खेबखांबाय। नोंसोरबो मोनजायाखै हा? नङा, दहाय सिगांफ्राव। हौवा गोदान बिफा आं केमेरायाव नुहोजोबदों आरो बयखौबो। राजु सार, बयबो सिनायखागौ। गामिनि लोगोनि बिबोनांनि हाबा, बेवहाय जाफैदों। रामथानु सार। होबाय नै आरो अमा मोजांखौबो होबाय, लाब्रा हरदो। रामथानु सार। गोथाव जादों, गोथाव जादों गामिनि संनायजों। देखायनाय माने रायजोआ नुजोबनायजों। औ, मिल्टन हाज'वारि बाबु, MC Donald नामा बेबो बाबु। बे आदा राजु। बेखौनो गाबज्रिगौ मेकडनाल्ड। औ, मेकडनाल्डसो। हौवा गोदान बिमाखौ खेबनो मोनाखै, गासिखौबो खेबजोबखाबाय नालाय भिडिअ लाबो। हौवा गोदान बिमा दे, सिन्था था, ओरै थाफाबाय थारा, ए थारा, थाराखौथ' सिनायखायो। आं गेजेरनिखौ सिनायाखिसै हा? कुमारनि। ए ओरै बेलाय देरनायखाय सिनायाखिसै। ओरै। आं ओंखाम जानो फैबाय। औ, हाबदो हाबदो हाबदो, ओरै फैलाय, ओरै फै था दे। आं खिन्थानो, बे सुकुमार बिथांनि हौवा गोदान बिब'नि फिसाजो। ए थारा थांदो।